다이노 라프라는 자라고 아니 콜테르까지 잡아 아니 디마까지 아니 브레인 그 양네 똥 디마까지 만치 하게 앙 마시크면 니 라프라나고 비비도 그 앙네 그 앙네 또 누구면 다 왜야나 그런지 앙네 마프랑 앙네 디마가 까지 잡아 앙네 가오프는 가오프나 라와야 마트 갈래 와나 또 비디오가 더 미치카바잖아 거. सोरनि सोमोन्दै बुंनो नागिरदों दा बे बुंनायनि सिगांनो जोंहा बिथांनि भिडिअखौनो नायना लाग्रोनोसै ना दसेब्लाबो नायग्रोनोसै जोङो ओमफ्राय सावरायनोसै लोगोफोर आं दिनै बेरे फुंजानि भिडिअ लाबोनायानो जाहैबाय आं गावखौनो गाव बिराद लाजिनाय मोनबाय आरोना बिराद दुखु मोनबाय गावखौनो गाव बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन आरोना गोदोनि जाथायखौ बेबायदि खालामफिनगोन होननानै आं सानाखैमोन आरोना बेखायनो आङो बिराद दुखु मोनना दं आरोना दा बेखायनो आङो भिडिअबो लाबोनो हायाखै लासै मोनबाय आरोना गावखौनो गाव गामियावबो मा मेगन मोखांजों देखायहैनो सानबाय आङो एकदम गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो आं बिराद गोजान जायगायावसो थानानै दंफैयो आं एकदम लाजिनाय मोननायखाय आरोना बेखायनो आं भिडिअबो बानायथ'ला होनना सानदों जेबो बानायथ'ला मुलिबो फानथ'ला होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों बे जाथाया गोदोनो जाना थांखांनाय आरोना बे जाथाया खमबाबो 9 मास 10 माससो जाबाय आरोना बे जाथाया जाना थांखांनाय गोदो जों मुलि फाननाय समावथ' बयबो रिल्स बानायनाय आंजों थाबायनाय आंजों मुलि फानफानाय नुदों जानांगौ जों सानैजों जेरावखि जाया मुलि फाननाय थांनाय जों सानैजों थाङो होननानै मिथिखायो नोंसोरबो ओमफ्राय भिडिअआवबो नुदों जाहैदों ओमफ्राय बेयावनो बेबायदिनो मोनायाव हराव बियार लोंनानै बिदिनो गरमा गरमि जाफ्लांबाय आरो मोनसे गाज्रि खामानि दाय मावफ्लांबाय दाय लाफ्लांनो जानांगौ आंनि खलथायानो गाज्रि जाबाय आंनि दिमाग गाज्रि आंनि ब्रेन गैया होननानै एकदम दिमाग गैयि मानसि आं मा सिखोमोन नि लाफ्लांनांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो एथ' दुखु मोननानै थाबाय आरोना आंनिनो भुल आं भिडिअखौ मानो लाफ्लांनांगौ मा जानायनि आंनि दिमागानो एकदम खामानि होआसै आं बे भिडिअखौ लाफ्लांनो दोननायानो बेनो भाइरेल जाहैबाय आरोना आं खेबफ्राना लादों आरोना मोनायाव बेबायदिनो फेनाय समाव आंबो एकदम साल गैया आरोना फेनाय समाव खेबफ्राना लानानै ओमफ्राय आङो फुङाव अखानायै नायनानै डिलिट खालामखादोंमोन बेखौ डिलिट खालामखानाय समाव ओमफ्राय आङोथ' अबेबा डिलिटआव थांनानै आं बारा मबाइलफोरखौ नायनो रोङा बेखायनो आङो बेबायदि डिलिटआव थानायखौ आं मोजां नायासै उनाव आरो मबाइलखौ मास मोनसेनि उनाव आङो फाननानै दस्रा लादों आरोना मबाइल बावनो आं थांफ्रांनाया बेबायदिनो बोरै जाखो मिथिला आङो खाहानिफोरखौ गोबाव जाबायमोनथ' बेखायनो मिथिला आरोना बोरै जाखो बावनो आङो मबाइल फाननाय समाव ओमफ्राय थांफ्रांबाय बावनो आंखौ ब्लेक मार्क खालामहरबाय मानसिफ्रा गोदोनो खनसे खालामखादोंमोन 2 मासनि उनाव आङो एचपिनि 50,000 नांगौ 30,000 नांगौ होननानै नङाबा नोंनि मोनसे भिडिअ दं होनना बुंदों बेयावनो आङो कनफिउस जाबाय मा भिडिअ दं आंनिलाय बेनो होननानै हैद साला नोंसोर फ्रड गोजा नोंसोर साला फैसा जाग्रा लुथिनो थाखाय नोंसोर खामानि दामानि गैया होनना रायहरदों आङो दाख्लैबो थिग मोनानि हराव 30,000 आरो 50,000 सोरबा 1 लाख बेबायदि दाबि हरदों आंनि सिगाङाव फन हरफिनबा गावसिनि फना थाङा आरोना ओमफ्राय हिनजावसो मेसेज हरनाया ओमफ्राय हिनजावसो रायलायहरो बेबायदि जादों आरोना आं बिराद कनफिउस जादों ओमफ्राय आङो मा भाइरेल दंब्रा मा भाइरेलनि माबा भिडिअ दं होननानै बिदिनो होननानै ओमफ्राय खालामदो भाइरेल खालामबा आङो फैसा हरनो हाया होननानै बिदि बुंदों आरोना आङो बिदि बुंनाय समाव ओमफ्राय दाननानै आं मबाइलखौ माबा खालामनानै लादों लक खालामनानै लाबाय आरोना लक खालामनानै लानानै बिसिनि नाम्बारखौ ब्लक खालामजोब्बाय आङो ब्लक खालामनानै ओमफ्राय आङो बावनो सिरि थानाय जाबाय आरोना बेखायनो आङो बेखौनो बुंनो सानोदि आङो बिराद गोरोन्थि आंनो मावफ्लांबाय आंनि दिमागानो गाज्रि जाबाय आंनो गावखौनो गाव बुंना लाबाय आरो माथो खालामबावनो आङो बिदि गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो बयनिबो सिगाङाव आं लोगोफोरनि सिगाङाव ओमफ्राय बयनिबो आंनि फलोवार्स लोगोफोर आं मा बिनाय जाबाय आंनिनो गोरोन्थि मा बिनाय जाबाय बेखायनो अननानै आंहाबो गथ' गथाय दङ अननानै खनसे निमाहा होदो नोंसोर आंखौ दे खनसे निमाहा होथारदो बेबायदि गोरोन्थि आरो भुलावबो मावा ओमफ्राय जाहाथे रावबो दामाव बेबायदि भुल भिडिअ सिडिअ खेबनाय बे बिराद गाज्रि आरोना बिराद गिदिर भाइरेल आरोना बे बिराद दुखु मोनबाय आरो गावखौनो मोजां मोननायनि थाखाय बेबायदि जाफ्लांबाय आरोना मोजां मोननायालाय मिथिखायो बय बिराद मोजां मोनोमोन आं बेखौ बिराद मोजां मोनो आरो गावबो मोजां मोनो गावबो गोसो होखायो आंखौ मोजां मोनाबा बे आंजों थाबायफानाय नङा मुलि फानफायनाय नङा बेबो आंखौ बिराद मोजां मोनो थ' मानसिफोर दङ बिनिफ्राय साबसिन आंखौ बांसिन मोजां मोनोमोन बे आरो अनोमोनबो ओमफ्राय आंखौ बेबो बिश्वास दंमोन बेबायदि खालामनाय नङा बे होननानै बेसेबां दुखु जाथावथाव बेबो दुखु जादों जानांगौ दा आं फनखौबो थिखांनो हायाखै माबा बुंहरगोनथाय आंखौ बिराद दुखु जाबाय आरोना बिनि गोसो बिनि न'खराबो दा मा जागोनथाय बुंनो हाला आङो आंनि न'खराथ' जाखाबाय बरबाद बिराद दा हिनजावाबो मा खालामबावगोन आंखौ आं बुंनो हाला हिनजावनि खाथियावनो नुजानो हाला आं गामियावनो थांनो हाला आं नुजानो हाला मा मोखांजों नुजाबावनो बिराद लाजिबाय आं गावबुरा सेक्रेटारिफोरजोंबो फन हरनो हाला आं लाजिनाय मोनबाय गावखौनो गाव आंनो भुल जाखाबाय माथो खालामबावनो अननानै आंखौ निमाहा होदो खनसे हरदो अननानै नोंसोर आंखौ मोजां मोनोबा निमाहा होदो नङाबा आं मा जानांगोन नोंसोर बुंनो हाला गारिखौ लानानै अबा हाखराव थैना थाहैसिगोन आङो
नायल' नोंसोर अननानै निमाहा होआबा बे खनसेखौ निमाहा होथार अननानै आं भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ नायबाय दा रागा जोंथावनाबो मिनिथावनाबो मानसिखौनो मा होननानै बुंगोन दाख्लै जेब्ला प्रथम भाइरेल जादोंना बेयो प्रथम भाइरेल जाबा बे सिरियासआनो नङा मानसिया सिरियासआनो नङा बियो खिन्थु आं बेखौ फन खालामदोंमोन नालाय आं मालायफोरबायदि कल रेकर्ड होआ आं फन खालामदोंमोनथ' फन खालामनायाव सोरमोन होनबाय आंखौ माबा मोफौ बेदर जानायनि हमजानाय मै बेदर जानायनि बुजानाय होननासो बुंलायलांबाय माने नों आमुखायामोन ना बै मोफौ बेदर हमनानै मोफौ बेदर जानायनि हमजानायमोन ना बै मै बेदर जानानै हमजानायमोन ना होननासो बुंलायलांबाय आंखौ बिनिफ्राय नैबे जिथु सिरियास गैथारामोन बेयाव मा बुंदों बियो नोंबो भाइरेल खालामदो नोंबो रेकर्ड खालामदो आंखौ फेमास खालामना होबावदोब्रासो बावबाय आंखौ फैखागोनसो मानसिजोंनो खुनु सिरियास होननायानो गैया बेहा माने दाथ' एसे सिरियास जानांसिगोन ना एसे बुजिनो हानांसिगोन रोंनांसिगोन MBBS जालायनायनि खोथा MBBS जानानै एथबां रां खामायबाय आं खोनाबावदोंसो 2 crore फैसा दंबावोसो नोंनियाव 2 crore माबा थाइलेण्ड ना सुइजारलेण्डआवसो थाहैगोन होनो दुबाइ ना माबासो होननानै आं खोनाबावदों नोंखौ 2 crore दङ नोंहा मिथिबा एफा नों 2 crore गाहाम गोनां बेक्तिया एसेबां गोसो दुरबल जानो हाना गोरा जा गोरा दा आंनि समाजनिसिम मोनसे बाथ्राया बेनो नैबे रन्जयखौ लानानै आरो दे रन्जयखौ लानानै समाजनिसिम मोनसे बाथ्राया बेनो जों माब्लाबा समाव बेहा गोसोआ इदिखालै गोरलैखालै बियो हाजार बुंबाबो जाखायालै बुजायबाबो जाखायालै गोसोआव थाखाया बेखौ होननानै जों रायजोफोरा सानबाबो जानाय नङा मानोना बिथाङा जुदि माइन्डलेसब्ला बा माइन्डआव जेबो गैयाब्ला जाम्बा बायदिब्ला जेबो रोङाब्ला दिनै बियो साननानै नाय माबोरै गावनि बिजनेसखौ फेदेरलांनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै बे मावो अब्ला बिनि माइन्डआ बेसे फास्ट बुंनो थाङोब्ला बे जों बुंनो थाङोब्ला जाफ्लायो खामफ्लायो बिदिसो बुंनो हायो जोङो दा बेनिखायनो बिनि बेलायाव आं बेखौ बुंगोन थांनाय बैसागुआवबो बिथाङा माखासे दावराव दावसि जादों गामियावनो आरो बिनि सिगांबो माखासे होननायबो आं खोनाबावदों दा गतिके रन्जयाथ' गैया न'आवहाय जेब्लानो फैया मानो बेखौहाय सावरायनांगौ गामियावहाय मानो होननानै बुङोब्ला दिनै बेथ' सन्देहसो दै मोनसे सन्देह आरो जेनेबा गोबां जायगा बेरायोना बेथ' गोबां जायगा बेरायो बिथिं थाङो बोजों थाङो आन्दोआव माबा मोनसेफोर दंबावो नामा बेफोरखौबो एसे नायबिजिरदो दंबावो जानो हागौ आन्दोआवहाय आरो जुदि बेबायदिनो जों फ्रि एगारोब्ला जुदि जोङो जेबो खालामाब्ला नेक्स्ट टाइम बियो आरोबाव गुबुन सिख्लाफोरखौ लागोन बा हिन्जावफोरखौ लागोन बेरायगोन बिदिनो जाबावगोन बदनाम माने गारनो हाया जायो बेफोर मोनसे निसा बायदि जायो बेखायनो गामिखौ एसे नोजोर होदो गामियानो एसे नोजोर होदो बेनिफ्राय समाजाव आं बेखौनो हास्थायो जे आमुखा मोना मावदों बिसोरखौ जेबो खालामाखै जोंबो मावनि बेफोरबायदिखौ होननानै दासान समाजखौ जेब्लायबो गोथारथियै लाखिनो नाजा नंगौ नंनायालाय मानसिया संसाराव फैगोन थैगोन थांगोन बे बुंगोन जोबगोन थांगोन अब्लाबो मोनसे ओरैबायदि बाथ्रा दं जायखौ मानसि माहारिनि आखु होननानै बुङो आरो जोङो मानसि माहारिनि आखु जाय मानसि माहारिनि आखुआ बेबा बेखौ अननाय बेबा बेखौ अननाय दै बेबा बेखौ अननाय बेनिखायनो जोङो नैबे अनलायनायानो जोंखौ बुजिलायनायखौ लानानै फैयो आरो बेवहाय जोङो बुजिलायनांगोन समाजखौ जों अरायबो गोथारै जों लाखिनो नांगोन हामबायसै